हेलौ लोगोफोर, मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव फैलायबाय आं। जों दायो दिमाकुसियाव दंफैयो। सफैबाय बाइक दोनना लानि, बाइक स्टेन्ड खालामनि। बेयावहाय माने फ्रेन्डलि मेच दङ। बे जाबाय आइ लिग हिर'स भार्सेस बड'लेण्ड 11। जों सिंनि फारसे हाबलांसै। अलरेडि टिकेट लाखाबाय जोङो। हाबलांनोसै। हाबजायोना? फैबाय जों दायो फिल्डनि सिङाव मोनफैबाय जों दायो। बाब रोजा रोजा मानसि माथो, हा बहुद मानसि माथो। माथिंलै मोसानाया? जों बै मोसानाय खाथियाव थांनि, मोसानाय खाथिथिं थांनानै नोंथांमोननो देखायनो नाजागोन। नायलांबाय था नोंथांमोना। गेलेगिरि बिथांमोना ड्रेसिं रुम ओंखारबोबाय। बियो दुर्गा बर', बावरिंदा बर' दङ आरो हलिचरन आदा बिथांमोना दङ। नोंथांमोना खेलाखौ नायलांबाय थाबानो जाबाय, आं देखायनो नाजागोन नोंथांमोननो। आइ लिग हिर' टीमनि जानानै बिथांमोना गेलेगोन। बेवहाय दिनै नोंथांमोनाबो नुनो मोनगोन। गेलेग्रा हान्जानि गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो बरायनानै लागोन। Bodoland 11 আৰু All Assam Football Players Welfare Association এই দুটা টিমৰ খেলুৱৈসকলক লাইনত দিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ। তেখেতসকলক আমি সম্বৰ্ধনা জনাবলৈ জাৰ্চি নম্বৰ 31 बिथांमोनखौ आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायदों। सत्यजित बरदलै, बिश्वजित बर', सुक्लक बरदलै, विष्णु बरदलै, जेरी कोहान्ते, कोच जनक बसुमतारी, एसिस्टेंट कोच गाना राजबंशी, मैनेजर गगन, टीम जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल गंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे, गाहे तव जय गाथा। जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे। साबायखर थाबाय बयनिसिमबो। खेलाया जागाबाय, स्टार्ट जाबाय। बे ब्लु कालार जोमनाया बड'लेण्ड हिर'नि, बै गोसोम आरो गोमो गोनाङा आइ लिग हिर'नि।
हाफ टाइम जासिगोन दायो आई लीग हिरुआ 1 गल सोना दोनदों बड'लेण्ड 11 0 दंथ'यो हाफ टाइमनि उनाव नायदों मा जायो खेलाया जागायफिनबाय हाफ टाइमनि उनाव दायो खेलाया जोब्बाय मोन्नैबो टीमा गलनै गलनै सोबाय फ्रेन्डलि मेचमोन नालाय बेयाव टाइ होनाय जानाय नंलादां आरोना जोंबो थांनो ओंखारबोबाय बिराद ट्राफिक बिराद जाम नालाय ओंखायनो दसेनि उनाव जों थांसै दायो लाबाय जोंनि जोबथा जासिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों अननानै लाइक खालामदों गोजोननाय थाबाय थेंक इउ